दिनै गसाइगाव महकुमा सिंनि जमदुवार खोन्दो बनसु एबा बर' माहारियारि फरायसा आफादनि सिङाव रायमना खोन्दोसा बनसुनि बिबानगिरिफोरखौ दाफामफिननायजों लोगोसे सांग्रांथि मेल जालाङो। रायमना माहारियारि हाग्रानि सेराव जानाय दिनैनि बे मेलाव मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि आरो क'क्राझार जिल्ला बनसुनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं दिनैनि बे हाबाफारियाव मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया बाहागो लानानै आथिखाल लाइमोन आरो बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय समाजारि जेंनाफोरनि सायाव बनसुआ सांग्रांथि होनो खामानि मावगोन होनना बुङो आरो बावैसो सान सिगां चिरां जिल्ला सिंनि अदालगुरि हादानाव रायजो जानाय बर'फोरखौ रुनिकाटा हाग्रा रेन्जनि रेन्जारा अनागार खालामनायनि सायाव चिरां जिल्ला बनसुनिफ्राय आयेनारि राहानि गेजेरजों खामानि मावनायखौ जागायबाय होनना बुङो। बेजों लोगोसे तामुलपुराव बर' रावजों लिरनाय हांखोखौ खोमोरनो हुमखि होनाय जाथाय जानायनि सायावबो बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया गोख्रों रावजों सोंखारिनानै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। बे मिडियानि गेजेरजोंनो आं गासैबो जोंनि बर' आइ आफा गासैनिसिमबो आङो खावलायहरनो सानदों जे जोंहा दिनै नैबे रायमनायावहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै बे रायमना आन्चलिक कमिटिनि आन्दाराव नैबे जोंना जमदुवार आन्चलिक कमिटिनि सिङाव रायमना इउनिट एबा खोन्दोसा बिथांमोननि दैदेननायाव नैबे हाबाफारिया जानो थांदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि नैबे इउनिट एबा आन्चलिक खोन्दोसानि जिथु माखासे बिबानगिरि बिथांमोनहा दिनै सोरबा फरायनानै सोरबा साख्रि मोनबाय सोरबा गोजानाव फरायहैबाय बिथांमोननि जायगायाव गोदान 17 जनसो लाइमोनफोर बिथांमोना दिनै जगदान जादों आरो बिनि गेजेरजों जोङो माखासे समाज फोसाबनायनि जिथु हाबाफारि बेखौबो जों लादों। जिहेतु जोङो दिनै मिथिनो मोन्दों दे जोंनि गसाइगाव ओनसोलनि नैबे रायमना एबा नैबे जमदुवार ओनसोलाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा माखासे ड्राग्स जानानै गोबां आन्दायनानै दङ। दा बेयावहाय जोङो बेखौनो खावलायनो सानदों एबा रायजो राजाखौ बुंदों दे दिनै जोंनि गारजेन बिथांमोनहानो एबा समाजनि दैदेनगिरि बिथांमोनानो नोजोर बोनांगोन। जोंनि उन्दै उन्दै देरफुनाय लाइमोन बिथांमोना बुजिस्लाबनो हाया आरो बिनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि बिरोधि दिनै असमिया बामोन बिथांमोना गोबां एजेन्टसफोर ड्राग्स डिलार्सफोर जोंनि गेजेराव दिनै फाथायनानै जोंनि जाथिखौ हारिखौ दंस' खालामनायनि जि षड़यन्त्र बेखौबो बिथांमोना बानायबाय थादों। गतिके बिनिफ्राय गोजानाव थानांगोन बेखौ जों बिथांमोननो खावलायदों आरो बेजों लोगोसे जोंहा बे ओनसोलाव गोबां जोंनि जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोर स्पेसियेलि जोंनि आइजोफोर बिथांमोना दिनै आनला सानला गोबां जायगायाव थांनानै गोबां आन्दायनाय गोबां माने प्रब्लेम जानाय गोबां जेंनाजों भुगिनांदों। गतिके बे बिथांमोना इजिलि जोंनि बर' आइजोफ्रा बर' हिन्जावफ्रा बे गुबुन जाथिनि माखासे मोजां मोजां राव बुंनायाव जिहेथु मोनसे माने आन्दायनानै बिथांमोना गुबुनजों थांनाय गोदाव सोराव जाहैनायनि जेंनाफ्राबो गोबां बे ओनसोलाव सोमजिखांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे जों खावलायदों बे जोंनि मानगोनां हाबा जाखानाय आइजोफोरखौबो जे नोंथांमोना जि उन्दै सासे थानानैब्लाबो गुबुन उन्दै गोनांखा हौवाजों खारफानाय थांफानाय बेफोरबायदि जेंनाखौ जाहाथे बन्द' खालामो आरो जोंनि समाजनि दैदेनगिरि रायजो राजा नोंथांमोनाबो जिहेथु बेफोरखौ नोजोर होनानै माबा मोनसे फोजोबनाय एबा कनक्लुजन माने मोनसे लामायाव लाबोयो बेखौ जों गुरैयै खावलायहरनाय थायो। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बावैसो सान सिगां अदेबानि 19 जानुवारि खालाराव चिरां जिल्ला सिंनि अदालगुरि हादानाव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारा माने बे ओनसोलनि रायजो जानाय बर'फोरखौ थांनानै माने सैमाजों रुजुनानै माखासे बाथ्रा बुंबोनाय बेबायदि जाथाय जानाय नुदों। दा बे बेलायावहाय जोंनि माखासे आफाद गौथुमफोरा जेबो रिएक्सन होनाय नुवाखै। बनसुनिफ्राय मा बुंगोन? बेयो जोबोद दुखुनांथाव। जोङो जेब्ला बे जाथाया जादों जोंनि मानगोनां चिरां डिस्ट्रिक्टनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों थिनहरदों आरो बिथांमोना अन द स्पट थांनानै माखासे इनभेस्टिगेसन खालामनानै जि माखासे केसनि जि मोनसे कर्टआवहाय प्रसिडिउर्स दङ बिथांमोना बानायदों आरो बिनि गेजेराव जोङो मिथिनो मोन्दों दे मानगोनां रेन्जार बिथाङा गुबुन हारि आरो बिथांमोना जिथु रेसिस्ट बेथ' जाथिनि एगेन्स्टआव खोथा बुंदों बेखौ जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना हजम खालामनानै थानो हायाखै। दा बिनि थाखायनो काउन्टार एटाक खालामनाय जादों। दा गतिके जों बेखौसो बुंनो थांदों दे जोंनि बिटिसिआ मोनसे फिसा काउन्सिल जे ट्राइबेलफोरनि जौगानाय
ट्राइबेलफोरनि राव हारिमु, ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथाय, ट्राइबेलफोरनि मोनसे थांनानै थानायनि अधिकारखौ भारत सरकारा जोंनो होदों। गतिके जोंहा मोनसे फिसा काउन्सिल दं, जाय काउन्सिल बिटिसि काउन्सिलखौ जाय सालायनाय सरकार मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' बिथांखौसो जों बुंनो सानदों। जिहेतु बैफोर बादे माखासे रेसिस्ट जाय जिनिसा भारतनि संबिधानाव जायगा गैया, दा बैफोर बादे जोंनि बर'फोरखौ नासयनाय, गादबनाय, नेवसिनाय बैफोरखौ बिथांमोना नोजोर होनांगोन। जिहेतु जोंनि बिटिसि सरकारा गोख्रों भाबै बिथांखौ दायनि साजा खालामनांगौ आरो जाय बिथांमोना दिनै बर' माने रायजो राजा बिथांमोनहा सरकारनिफ्राय साजा मोनबाय, बिथांखौ गाग्लोबनायाव बिथांखौ बरनफिननांगौ आरो बेफोरबादि जाथाया जाहाथे जोंनि गेजेराव जाफिना। मानो होनब्ला जों मिथिदों जे बिटिसि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोंहा शान्ति सुक्ति फैबाय। दा बेफोरबादि जोंनि बर'खौ नंखाय भाबै बेफोरबादि थाथा खालामनाय, बेफोरबादि नासयनाय गादबनाया जाफिनोब्ला जों बेखौ मालाबाबो शान्ति जोङो होननानै जों लानाय नङा। बेनि गेजेराव मोनसे सोंथिबाव, बावैसो सान सिगां तामुलपुर जिल्ला सिंनि गंसे हायार सेकेन्डारि स्कुलावहाय माने बर' हांखोजों गोजौआव लिरनायखौहाय सानैसो गुबुनारि अदेबानि असमिया हारिनि सुबुंफोरा माने धुमखि होलायनानै बेखौ खोमोर होफिननानै माने गाहायाव लिरहोदों। दा बे बेलायावहाय मा बुंगोन? दा बेफोर जाथाया जोबोद दुखुनांथाव, भेरि आनफर्चुनेट। दा जों मिथिगौ दे भारत सरकार आरो आसाम सरकारा 2003 BLT गेदेमा बिथांमोनजों सुक्ति खालामनानै जों मोनसे 6 शेड्युल जों मोनसे माने काउन्सिल जों मोनदों। बे काउन्सिलाव ओरैबादि मोनसे मेनसन खालामनाय दं, बे काउन्सिलाव जोंनि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ गासिबो धोरोम आसार खान्थिखौ, बर'फोरनि थामोनथाखौ, राजनितिक अधिकारखौ जों मोनगोन। गतिके 2003 गेजेराव बर'फ्रा मोनसे सुक्ति जोंनि गेजेरजों मोनफादों दि बर' रावा दिनै 8 शेड्युल, बर' रावा राष्ट्रीय भाषा जादों। बिनि गेजेराव दिनै आसामाव दिनै असमिया भाषा आरो बर' भाषाया मोननै 8 शेड्युल दिनै राष्ट्रीय भाषा। गतिके जोंनि बिटिसि आव रोखायै लिरनाय दङ दि बर' रावा दिनै बिनि फार्स्ट लेंगुवेज, बिनि गिबिसिन लेंगुवेज। दा दिनै आं बेखौसो बुंनो सानदों दे बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ दे नोंथाङा दिनै बेफोरनि सायाव नोजोर होनांगोन आरो जाय तामुलपुर जाय स्कुलाव बे बेनारखौ लिरदों गेटआव, बे स्कुलाबो बिथांनिनो जायगायाव, जोनोम जायगायाव। गतिके जोंहा दिनै 6 शेड्युल बिटिसि मोननानै जोंहा मोनसे पावार दङ निजे खुंथायनि, जे जोंहा दिनै जोंनि बिमा बर' रावा बिटिसि आव फार्स्ट लेंगुवेज। दा गतिके सोरबा बेक्तिया दिनै अना बर' बिथांमोना सोरबा गोब्रामोब्ला, सोरबा दिनै दावराव खालायोब्ला बेखौ दि बेयाव लिरनांगौ बे नङा। बे जाबाय कनस्टिटिउसनेल राइट्स, भारतनि संबिधाननि जोंहा मोनथाय दंखायो। गतिके जोंनि बिटिसि सरकारखौसो दिनै बनसुआ बुंनो थांगोन जे नोंथांमोना दिनै बेफोरखौ नायनानै थानायनि नङा। गोहोआनो जोंनाव दंखायो बर'फोरनियाव। गतिके बेखौ इमप्लिमेन्ट खालायनांगौसो। दा सोरबा आफादफ्रा दि बेखौ बुंलायनांगौ, सोरबा आफादफ्रा दि बेखौ दरना होनांगौनि गैया। सरकारानो जोंनि बर'फोरनि। गतिके नोंथांमोना जोंनि बिटिसि सरकारा दिनै बेखौ थाबनो माने सलिउसन खालामनांगौ एबा रिएक्सन खालामनांगौ। बे जोंनिफ्राय हांख्रायनाय थाबाय बिथांमोननिसिम। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।